भिसानि मोनसे अफिस मावखुलि बिथांमोना गोनांथिखौ सानबाय थादोंमोन। दा बेनिखायनो फ्राय 1.5 क्रर, 1.5 कौटिनि भिसानो मोनसे अफिस लुनायनि थाखाय एप्रुभेल होनाय जाबाय। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे भिसाया जोंनि बर' सावथुनखौ मोनसे डिसिप्लिनाव लाबोनाय आरो बे बर' सावथुनखौ नेसनेल इन्टारनेसनेल स्टेन्डार्डनि थाखाय दावगाहोलांनो एबा जौगानाय लेभेलाव लाबोनाय, बे गासैबो बिथिंफोरखौ भिसाया मोनसे पलिसि लाबोनानै बे खामानिफोरखौ मावगोन। आरो जोङो बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जेसेबां हायो मदद होगोन। जिखिनि फिल्म बरनग्रा एखमबा एखमबा जोंनियाव अनसुंथाइ बियो, मालाबा सोरनोबा होनाय जायो, मालाबा सोरनोबा होनो हायाखै। नाथाय देग्लाय बोसोराव जोङो थांखि लादों मोनसे मोजां बर्ड बानायनानै बे बर्डनि गेजेरजों थिमेटिक एरियाफोरखौ सायख'नानै बबे बबे थिमाव एबा बबे बबे आयदाखौ लानानै फिल्म बानायोब्ला सरकारा राङारि अनसुंथाइ होजायो, बे गासैखौबो थिग खालामनो थाखाय जोङो मोनसे बर्ड दानो थांगासिनो दङ। आरो बे बर्डनि गेजेरजोंनो सिलेकसन जागोन आरो बे सिलेकसन जानायफोरनो, जायफोरा सिलेकसन जागोन, बिसोरनो जोङो राङारि मदद होनायनि बेबस्था खालामगोन। खुलुमबाय। सावथुन मुलुगजों जिखिनि सोमोन्दो दङ एबा सावथुन इन्डास्ट्रिजों जोंनि बर' माहारिनिफ्राय जाय बिथांमोना गोबाव समनिफ्राय सोमोन्दो दङ एबा खामानि मावगासिनो दङ, बिथांमोननिसिम आङो हामलायनाय बावहरो। मानोना बड'लेण्ड सरकारा जोंनि बड'लेण्डनि गुबुन गुबुन गासै मोनद' जायगायाव सिनेमा हल लुफुंनायनि थाखाय हाबाफारि लादोंमोन। जोंनि बर' माहारिनि सासे गागि, बयजोंबो सिबिजानाय सासे महरगिरि एक्टर टिकेन्द्रजित बसुमतारिनि मेम'रियाव। आरो बियो गिबिसिन सिनेमा हल लुफुंनाया जाफुंसार महर मोनबाय सेरफांगुरियाव आरो 30 जुनाव बेखौ बेखेवनायनि थाखाय थिग खालामनाय जादों। बे हाबाफारियाव आं बयखौबो खावलायदों बाहागो लानो थाखाय। लोगोसे जों बयबो गोजोननाय मोनदों जे गोलाव समनिफ्राय बड' सावथुना लासै लासैनो जौगाबोगासिनो दङ। जोंनि गोबां लाइमोनफ्रा एबा महरगिरिफ्रा सावथुनजों सोमोन्दो लानानै गावनि केरियार दानायजों लोगोसे हारिनि हारिमुखौ जौगाहोनायाव गोबां बिहोमा होदों। नाथाय कमार्सियेलि एबा बबेबा जायगायाव बिखौ दिन्थिफुंनो थाखाय जायगानि अभाब जानायलाय माखासे जेंना नुजादों। आरो जों सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बे बाथ्राखौ लानानै गोबां जोंनि फिल्म इन्डास्ट्रिजों सोमोन्दो थानाय सुबुंफ्रा रायलायनाय आरो ससियेल मेडिया एबा गुबुन गुबुन बिजोंजों जोङो मिथिनाय जेंनाफोरखौ लानानै जोङो सिनेमा हल लुफुंनाय हाबाफारिखौ लादोंमोन। आरो बे डिजिटेल सिनेमा हलखौ जोङो बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। गुबुन गुबुन गासै जायगायाव जेरैबायदि गसाइगाव, सेरफांगुरिनि उनाव जोंहा सिमलायाव दङ, बागानपारायाव दङ, रौतायाव दङ, रुनिखाथायाव दङ, बेफोर गासैबो थाबैनो लुफुंजागोन। जोङो बिनि प्रग्रेसखौ लागासिनो दङ। बे गुसुं समनि गेजेराव जोङो जिखिनि फिल्म एवार्ड होनाय जायो, बे फिल्म एवार्डखौ जोङो कमप्लिटलि गभर्नमेन्टनिफ्राय सापर्ट खालामदों, जाहाथे बिथांमोना खुनु जेंना गैयाजासे फिल्म एवार्ड फांसनखौ मोजाङै खुंफुंनो हायो। आरो बेजों लोगोसे भिसानि मोनसे अफिस मावखुलि बिथांमोना गोनांथिखौ सानबाय थादोंमोन। दा बेनिखायनो फ्राय 1.5 क्रर, 1.5 कौटिनि भिसानो मोनसे अफिस लुनायनि थाखाय एप्रुभेल होनाय जाबाय। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे भिसाया जोंनि बर' सावथुनखौ मोनसे डिसिप्लिनाव लाबोनाय आरो बे बर' सावथुनखौ नेसनेल इन्टारनेसनेल स्टेन्डार्डनि थाखाय दावगाहोलांनो एबा जौगानाय लेभेलाव लाबोनाय, बे गासैबो बिथिंफोरखौ भिसाया मोनसे पलिसि लाबोनानै बे खामानिफोरखौ मावगोन। आरो जोङो बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जेसेबां हायो मदद होगोन। जिखिनि फिल्म बरनग्रा एखमबा एखमबा जोंनियाव अनसुंथाइ बियो, मालाबा सोरनोबा होनाय जायो, मालाबा सोरनोबा होनो हायाखै। नाथाय देग्लाय बोसोराव जोङो थांखि लादों मोनसे मोजां बर्ड बानायनानै बे बर्डनि गेजेरजों थिमेटिक एरियाफोरखौ सायख'नानै बबे बबे थिमाव एबा बबे बबे आयदाखौ लानानै फिल्म बानायोब्ला सरकारा राङारि अनसुंथाइ होजायो, बे गासैखौबो थिग खालामनो थाखाय जोङो मोनसे बर्ड दानो थांगासिनो दङ। आरो बे बर्डनि गेजेरजोंनो सिलेकसन जागोन आरो बे सिलेकसन जानायफोरनो, जायफोरा सिलेकसन जागोन, बिसोरनो जोङो राङारि मदद होनायनि बेबस्था खालामगोन। आरो जायफोरो जोंहा गागि एक्टर बा गागि जिफोर जोंहा महरगिरि, बिथांमोनखौबो मान होनायनि थाखाय सरकारनिफ्राय जोङो मोनसे थांखि लादों। बेखौबो जोङो नैबे 2025 मायथाइयावनो इमप्लिमेन्ट खालामगोन। गोजोन्थों।